एपिपिनि मानसिफ्राबो 18 जन जायफोर एक्टिभिस्ट खामानि मावग्रा बिथांमोनहाबो इतिमধ্যে बिपिएफआव फैबाय सांग्रांआबो मैया जइन जाबाय जिहेतु सांग्रांजों थाफानायफ्रा इउपिपिएलफ्रा बे 100%आ फैगोन आं सानाखै हयथ' एसे थाबोगोन नाथाय बांसिनानो फैगोन ओरैनो जोंनाथ' रोखा जाखाबाय नांलाय खमलायनि बेलायाव ओरैबायदि जादों माने जेरै दिनै केम्पिंनि गेजेरजों जों बुंनो हायो जे बेयाव माखासे बेबायदिनो अपोजिशन पार्टिनिफ्राय माने बायदिसिना माने एटेक खालामनाय नागिरनायखौ जों नुबाय थादों आरो जोङो बेबायदिनो भैरबकुन्द समस्थियावहाय दाखालि बयहाय जोङो बेबायदिनो मिटिं लानो होनानै थांदोंमोन जोङो बारा मोनाद्रायाखैमोन एसे मोनाबिलि जाहांबायमोन बे समावनो माने सिनाय मोनि सानैसो माने सेंग्राफोरा जोंखौ बुहुत गाज्रियै माने दम होदों बा बुंदों बायदिसिना खोथा जे नोंसोरो मा पार्टिनि होननानै जोंखौ सोंनायमोन जों बेयावहाय बुंदों हसा खोथाखौनो बुंनायमोन जोङो जे जोङो इउपिपिएलनि होननानै जों बेयावहाय मिटिं लानो फैदोंमोन होननानै बुंनायमोन किन्तु बिथांमोनखौ जों सिनायबो मोना बिथांमोना ओरैबायदि खोथा बुंदों जे इउपिपिएल हानजानिया माने न'खर न'खर फैसा रानदों मानो बेफोरबायदि फैसा रानदों नोंसोरो फैसा राननो फैदोंमोन बेयाव बेबायदि जोंखौ बिथांमोनाहाय बै सिनाय मोनिफोराहाय जोंखौ बेबायदि माने गोख्रोङै माने जोंखौ सोंखारिदों बा बेबायदिनो जोंखौ दम होदों आरो बेबायदि बेयावहाय बिथांमोना हाजासे जोंखौ फैसा रानदोंब्लाबो बेखौ जों गिया मानो होनब्ला दिनै इउपिपिएल हानजानिफ्राय बेबायदि जोंहा फैसा राननायनिबो जेबो प्रग्रामफोर बिदि जायाखै बा फैसा राननायानो जोंहा रानाखै माने मानो होनोब्ला बियो माने अपोजिशन पार्टिनि साननाय जे फैसा रानदों अबावबा इउपिपिएलआ माने सरकार लाबोथारनो बेफोरबायदि बुंदों किन्तु खोथाया बियो मिसा दिनै इउपिपिएल हानजानि जानानै जेरावबो फैसाखौनो रानाखै जों बेखौ बुंनो हायो जास्ट जोङो माने ओरैबायदि माने जोङो जायगाय मिटिं लादों माने उल्था माने पाब्लिकआ जोंखौ लिंहरो आइजोफोर हिसाबैबो जोंखौ लिंहरो जिहेतु जोङो फिल्डआव हाबनानै बेबायदिनो मेल मिटिं खालामदों किन्तु रायजोफोराहाय ओरैबायदि माने सापर्ट खालामनानै प्रमद बर'नि सरकारखौ सापर्ट खालामनानै बेबायदि उल्था माने जोंखौ वर्कार हिसाबै लिंहरोसो बे बुस्थुखौ जों मोनदों बेबायदियावनो जों थांनायाव जेनेबा अपोजिशन पार्टिनिफोरा बेबायदि जुदि खालामोब्ला जोंथ' गिनायाव गैया किन्तु निस्सय माने बिथांमोननिसो खुथि होननानै जों सानो आरो दुङाहावथ' जों दुङाहाव बारहावा होनना जों सानना लाया जोंनिफ्राय एकदम माने सान्थिसो लाबोदों किन्तु दुङाहावखौ लाबोदों दिनै जितु रिअनि जितु माबाफोरा मा बुङो वर्कार्सफ्रासो दुङाहाव बारखौ बिथाङासो लाबोदों दिनै जों नुनो मोन्दों बिथाङा दाखालि बावैफ्रायनो मा होनदों गबिन्द सारनि जितु बिसिखौ बिसोरो एटेक खालामदों फैसा 4000 5000 बेखौ लाना थांदों होमब्ला दुङाहावा सिखावसो खालामदों आरो दाखालि नुनो मोन्दों बरला जितु प्रेसिडेन्सिनि आन्दारावहाय सानै सेंग्राफोरखौ बिथांमोना बुख्लाबना फैदों এনেকুৱা ধৰণৰ অপ্ৰীতিকৰ যিবিলাক পৰিৱেশ সৃষ্টি কৰিছে অন্যান্য বিৰোধী দলবিলাকে এইটো কাৰোৱে কাম্য নহয় আৰু যিবিলাক দলে কৰিছে যি বিৰোধী দলে কৰিছে আমি শুনিছোঁ বিপিএফে কৰিছে বুলি खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय माखासे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय रायजो राजा नोंसोरो साइडआवहाय गंनै हेलिकप्टार नुखादों देग्लायनि जे काउन्सिल इलेक्शन बे इलेक्शना हेलिकप्टारनि दावहा सोर जेसेबां हायो एसेबां नाजादों होसोख्रुबदों आरो हेलिकप्टार लानानै केम्पिं खालामदों बेयावहाय बबे पार्टिनि मानसिया बांसिन बेखौ जुजिलायनाय जोङो नुनो मोनदों नाथाय फारसेथिं बिपिएफ पार्टिनि अपोजिशन पार्टिनि जे हेलिकप्टार लाबोनाय बेयो बाखियाव लाबोदों बिथाङा इलेक्शन जोबनानै देरहाब्लासो भाराखौ हैगोन बे बाथ्राखौहाय क्लियारलि जों ससियेल मिडियायाव मिथिखादों रायजोफोर दानिया बे समाव हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंदो जाम्बा मयनिखौ सना मानो नय बिपिएफ दल हिसाबै काजलगांव समष्टि हिसाबै बिराद मजबुत काजलगांव समष्टि हिसाबै बिपिएफ दल बिराद मजबुत আৰু পানিৰাম ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া জিকাটো 100% আৰু মই ৰাজহুৱাভাৱে ক'বলৈ পাহৰিছোঁ যেন পানিৰাম ব্ৰহ্ম ইএম পাব বাস মন্ত্ৰী হ'ব हाग्रामा महिलारि सारनि थाखायब्ला गासैबो बर' हारियानो जाम्बा रावबो सियान गैया दा बिथांखौहाय आं ओरैबायदि सानो
बे जाम्बा सोदोबखौहाय बियो रायज्लायनो रोंजेननायनिफ्रायनो गिबि खेब बाथ्राखौहाय जाम्बाखौनो फोरोंदोंमोन नामा बेनि गार्जेना आं बेखौसो सानदों रायजोफोर बिनि जे पेरेन्टसफोर बेखौहाय लेंगुवेज फोरोंजेननाय बियो गिबिसिनावनो जाम्बाखौनो फोरोंदोंमोन जानांगौ बेनिखायनो बियो माब्लाबाबो जाम्बाखौहाय बावगारा रायजोफोर बे समावहाय जोङो आरोबाव खोनासंनोसै डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि सायावहाय सोर सोर मा बुंदों नोंथांमोनाबो खोनासं माखासे भिडिअ दंबावोमोन आं लाबोनाय जायाखै अब्लाबो सानै सुबुंनि बाथ्राखौहाय नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय ससे डक्टर सांग्रां ब्रह्मआ थांनायाव आंहाबो दुखु दं फंबायफोरबादि आंखौ मोजां मोनो बिराद अनो आं नाजादोंमोनबो बुजायनो नाथाय बिथाङा खुब मोनसे इमसनेल मोनसे माबायाव फैबाय UPPL टिकेट मोनैनि आरो मोनसे जित लानानै बे खालामबाय थांबाय ना माबाय आं मिथिया दाबो आरो दाबो जों आसा खालामो बियो न'आवनो फैफिनथों नाथाय बिनि बे BPFआव थाङोबा बा दस्रा हान्जायाव थाङो अब्लाबो UPPLनि बर्डआव जेबो एफेक्ट जाया मान सन्माननि खोथा लानानै माबायाव गेलेहैदों बे खाम्पाया माने देबरगाव गेलेनायखाय खाम्पानि চ্যালেঞ্জआव मोनसे प्रेस्टिजनि इस्यु जानानै 14 চিৰাঙাव गेलेहैदों आरो যোগাযোগ কৰিছে সংগ্ৰামে আমাৰ লগত মোৰ লগত ডাইৰেক্ট এনেকুৱা যোগাযোগ কৰা নাই আমাৰ দলৰ মানুহ লগত যোগাযোগ কৰিছে মই গম পাইছো মুঠতে সংগ্ৰামে আমাক সাপোর্ট কৰিলে আমাৰ কাৰণে ওয়েলকাম জনাইছো আৰু আমি নিশ্চয় সংগ্ৰামে যদি আমাক এনেকুৱা সহায় কৰে আমি 100% আৰু বেছি বিয়াকে খাম্পা হাৰিব পাৰিব তাৰমানে 10,000 মান ডিফাৰেন্সত আমি হাৰাব পাৰিব এতিয়া আমাৰ মাৰ্জিনটো আছে 5-6,000 ডিফাৰেন্স খাম্পাটো আমাৰ লগতে 5-6,000 ডিফাৰেন্সত হাৰি আছে এতিয়া সংগ্ৰামে যদি সঁচাকৈ খোৱা নিচিনা আমাক যদি সহায় কৰে তেতিয়াহ'লে সেই 15,000 10,000 ডিফাৰেন্সত খাম্পাই হাৰিব आं भिडिअखौहाय गासैखौबो माब्लाबाबो हगारजोबा दे मानोना बिसोरनि भिडिअखौ हगारजोबोब्ला आं मा बुंनांगौ आंनि थाखाय समानो गैया बेखायनो आङो सर्ट नंगौ बाथ्राखौल' हगारनानैहाय होनाय जायो बेनि थाखाय आंखौ गोरोन्थि बुजिनो नाङा रायजोफोर नंगौ डक्टर सांग्रां ब्रह्म सारा दिनैनि समावहाय ओरैबो थाङाखै हरैबो फैयाखै बेखौहाय जोङो नुनो मोनदों बबे पार्टियाव हाबगोन बेनि जेबो गोरोन्थि गैया दा बे डक्टर सांग्रां ब्रह्मनि भिडिअ बानायनायनि थाखाय आंखौहाय सासे मानसिया कमेन्टआवहाय सिगि हरनायबो आङो नुनो मोनदों नाथाय बेफोरखौ आं जेबो सिन्था खालामा बेफोरो ओरैनो जाय मानसिनि गोसोआ नेगेटिभ सानो बैसोर बायदि सुबुङासो बेबायदि कमेन्ट होयो दा जाय बाथ्राया नंगौ बेखौसो आंबो भिडिअ खालामदों नङै बाथ्राखौहाय आं माब्लाबाबो भिडिअ खालामाखै नाथाय आंनि नोजोरावहाय आङो नुनो मोनदों जे डक्टर सांग्रां ब्रह्म सारखौहाय बिनि साखाथियाव थाफानाय बिरदाव ब्रह्म ना मा नाम बुङो बिथाङानो जेंनायाव खोख्लैदों दा बिथांमोननि खारनावनो डक्टर सांग्रां ब्रह्म सारा दिनैनि समावबो बिथाङा ओरै थांहां हरै थांहां जागासिनो दङ होननानैसो आं सानो रायजोफोर आरो जाखिनि डक्टर सांग्रां ब्रह्म सारा खाम्फा बरगयारिखौहाय सोंखारिबाय थादों बे बाथ्रायाबो मोजां जायाखै मानोना बै समावहाय खाम्फा बरगयारि सारा BPF पार्टिनिसो सासे MP मोन दा आरो बिनि उनाव बिथाङा डिपुटि चिफ जोङो बयबो नुनो मोनदों दा बिथांखौ सोंखारिबाय थानायनि अनगा गावखौबो एसे सिन्था खालामनाया मोजां नोंथाङाबो बे जायगायावनो देरदों आरो बै BPF पार्टिनि सासना माबायदिमोन बेखौ नोंबो नुदों आरो खाम्फा बरगयारि सारनि हाइ कामान्डआ सोरमोन बेखौबो नोङो मोजाङै मिथिगौ बेनिखायनो सोरखौबा सोंखारिनानै गैया होननानैसो आं भिडिअ बानायदों दिनै बे समावहाय जोङो खोनासंनो मोनदों रायजोफोर मिथिनो मोनदों डक्टर सांग्रां ब्रह्मनि सायावहाय गोबां सुबुङा भिडिअ बानायदों यानिखि ससियेल मिडियानि मानसिफ्राबो भिडिअ बानायदों बेखायसो आंबो भिडिअखौ हगारनानै होदों दा मालती रानी नार्जारीनि बुंनाय मथेब्लाबो डक्टर सांग्रां ब्रह्म सारा BPFआव हाबबाय बिथांनि बुंनाय मथेब्ला दै आङो बुङाखै दे बिथाङा BPFआव हाबबाय नाथाय आं बुंदों मालती रानी नार्जारी बिनि बुंनाय मथेब्ला डक्टर सांग्रां ब्रह्म सारा BPFआव हाबबाय रायजोफोर नाथाय जों दासिमबो फोरमान मोनाखै बाथ्राया बेसेबां सैथो दा नोंथांमोना सिन्था खालाम मालती रानी नार्जारी बायदि सासे हारिनि गेजेरावहाय नंथारि बाथारि बाथ्रा बुंग्रा बिसिनि रावखौ खोनासंनायनि अनगायै गाव गावबागावनि खामानियाव बेस्थ' थानाया साबसिन नायहै न' प्रब्लेम मिटिङाव थां खोनासंहै हेलिकप्टार नायहैयो ना मानसि नायहैयो नायहै आं बेखौ बुंनांगौ गैया नाथाय मालती रानी नार्जारीया जे बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया गासिबो नंखाय रायजो
दिनै चिरां जिल्लानि रायजो राजाफ्रा हयथ' मालती रानी नार्जारीनि बुंनाय बाथ्राखौनो थार सानदों। मालती रानी नार्जारीयाबो मोनसे टार्मिनेल पावार प्रजेक्टआवहाय खामानि मावनाय, बे खाथियावहायनो खामानि मावनानैहाय जुगे जुगे बिथाङा जिउ खुंबोनाय, दोहोन सम्पति बुथुमबोनाय सासे आइजो होननानै आंबो मिथिदों रायजोफोर। नाथाय बे मानसिया दानि नैबे UPPL सरकारनि सायावहाय माखासे कम्पानि फैनायफोरखौहाय जाजानो लुबैयै सासे हिनजावसो बियो। दा नोंथांमोनासो मा बुजिदों आं बेखौ मिथिया। बे मालती रानी नार्जारीनि बुंनाय मथेब्ला चिरां जिल्लानि रायजो राजाफ्रा गावसोर बायदि दाजाथों। बिसोरो क'क्राझाराव थानानै नायै बेदरै बिल्डिंआव थानानैहाय ग्रोम ग्रोम रायजो जागासिनो दङ। नाथाय जोंनि चिरां बायदि उखुमनि जिगाबनि न' लुनानै, थुरिनि न' लानानै, तेरपाल खोंनानै थानाय मानसिफोरखौहाय दिनैनि समावहाय बेफोरबायदि थगायनाया बेसेबां लासिं सिं। दानि समावथ' बयबो गोरोंजोबसै, रोङै गैला। आरो आङो नुनो मोनदों BPF पार्टिनि मिथिङावहाय मात्र आब्लें उब्लें लाइमोन सेंग्राफ्रानो बांसिन। बेयावहाय लोंख्रुबनो जाख्रुबनो मोननायनि खारनावनो आजिखालिनि 10-15 बोसोर 16-17 बोसोरनि लाइमोन सेंग्राफ्रा सापर्ट खालामो BPF पार्टिखौ। बिसोरो मिथिया बै 20 बोसोर 19 बोसोर बिनि सिगांनि जे जाथाय बेफोरखौ मिथिया। आरो बे 17 बोसोराव मा जाबोदोंमोन बेखौबो बिसोरो माखासे मिथिया, जायफ्रा ओरैनो सा साज्रां साननो। बेनिखायनो बै मालती रानीमोन बायदिया चिरां जिल्लायावहाय थांनानै नंखाय बाखाय बाथ्रा बुंहैनो खाबु मोनदों रायजोफोर। बे समाव जों सावरायगोन ओरै फारसेथिं नायदो, नैबेयो जाहैबाय भैरबकुन्द हालामावहाय जानाय जेंनानि सायावहाय बानायनाय भिडिअ। दा बे भिडिअखौहाय जोङो खोनासङोब्ला नोंथांमोनाबो खोनागोन रिहन दैमारी सारनि फिसिनानै दोनजानाय माखासे दादागिरिफ्रा मानसि बुग्लुं सुग्लुं खालामदों। BPF पार्टियाव बे थासारिया सोमजिखायो आरो BPFनि रायजो सासन खालामनायाबो बेबायदिनो खामोन। सिगांनि समावहाय सोरखौबा थिलाय थुसोमनाय, सोरनोबा रां होसोमनाय, बै खामानिखौ BPF पार्टियानो मावबोदों। बेनिखायनो बिथांमोना UPPL पार्टिखौबो बेबायदि एखे खामानिखौनो मावदों नामा साननानैहाय बिसोरो गोसोआव दाउट लानानैहाय बिसोर आन्दाजैनो मानसि बुख्रुबबायनायखौ जोङो नुनो मोनदों। रां बिलाइबायनाया, रां होबाबायनाया BPF पार्टिनिफ्रायनो सोमजिदों आरो UPPL पार्टिया मावदोंब्लाबो BPF पार्टिनिफ्रायनो सोलोंदों। आं बेखौसो बुंगोन दिनैनि समावहाय। नाथाय आं सानदों UPPL पार्टिया रावनोबो बेबायदि इलेक्शननि नामावहाय फैसा राननानै होआखै। UPPL पार्टिनि अनगा BPF पार्टिया फैसा राननानै होयो। बिथांमोना 500,000 राननानै होयो, बेखौहाय जों क्लियारलि बुंनो हायो। नाथाय UPPLआ फैसा राननानै होआखै। सोरबा दैदेनगिरिया मोनदोंब्ला बिबो माबा मोनसे जेंनायाव गोग्लैगोन, बेखौ जों बयबो मिथिखागौ। दिनैनि समाव जों मोनफ्रोमबो जिल्लाखौ नायोब्ला मोनफ्रोमबो जिल्लायावहाय UPPLनि सुबुं अनजिमाया बांसिन। बे समाव नायनोसै हाग्रामा महिलारि सारा 6,000-7,000 UPPL पार्टिखौ चिरांनि सिमायावहाय फेजेनगोन होननानै बुंदों। नायनोसै रायजोफोर रिजाल्टनि उनावहाय 26 सेप्तेम्बर बे समावसो नुगोन 6,000 ना 7,000 बै समावसो नुगोन। अब्ला रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।